मा दिनै ओंख्रि संखो मोनथाम मोनब्रै वाव माखौ जाथ्र' आरो मा लाखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। एसे भिडिअ लानाय जाबाय जायफोर लास्ट ओंखाम जासासिगोन सानैजोंहाय। ओमफ्राय बिनिफ्रायथ' लोगो मोननांगौआथ' दिनैनिफ्राय गैथ'ला, माब्ला समाव लोगो मोनफिनगोन मिथिला आरो। दिनै फार्स्ट होनोबा दिनैहाय माने लास्ट ओंखाम जासासिगोन सानैजोंहाय। ओमफ्राय बिनिफ्रायथ' माला फैफिननाय जायो बिनि उनावसो ओंखामफ्रा ज' मोनजासिगोन आरो आलादा आलादा जाथ'सिगोन, नङा होमबा? ना मा होनो लोगोफोर? दा जोंनि आसामखौ बा बड'लेण्डखौ आङो बाय होनो थांगासिनो दङ, बा आं गारनानै थांनो सानबाय माखासे दिननि थाखाय बा माखासे समनि थाखाय। मानो होनबा न'खराव एसे प्रब्लेमनि थाखाय माने थांगोन आरो। दा आङो मा लाखो नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लाबाय। मा दिनै ओंख्रि संखो मोनथाम मोनब्रै वाव माखौ जाथ्र' आरो मा लाखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। एसे भिडिअ लानाय जाबाय जायफोरनाखि मिथियाखै नोंथांमोना एसे मिथिनो थाखाय खोन्थानाय जाबाय। भिडिअ लाबोबाय थाग्राखाय माने एसे खोन्थानाय जाबाय आरो ना। थ' गोसो गैयामोन अब्लाबो खोन्थानो आखायाव लाबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दा जोङो थांसिगोनानो, माथो खालाम नङा होमबा लोगोफोर? आङो नै नैबे सबाया आदा केजि मोननाय जाबाय। सेरसे थांबाय थाद'नानै, बियो 2.5 केजि जागोन बा 3 केजि जागोन। नै बेबो बुरजाथार। ओमफ्राय नैबे जाहैबाय नारजि गोरान, माने बेखौ नारजि जाहैगोन आरो। बेखौ एसे लाबाय थफ्लासे, माने बे जायगायाव बेंगालराव माने मोना आरोना बे बुस्थुखौ। आरो बेजों लोगोसे आङो नाफामबो लादों आरो। नैबाव दङ नाफामा, आं खोन्थाजोबनोसै आरो। नैबे नाफाम आरो दै लादु मोनथाम लादों आरो ना। मोनसेयाव 20 थाखा, 20 60 थाखा आरो ना। ओमफ्राय नैबेबो सबाय आरो ना, नै बाव सबाय दं आरो। थ' थांनो ओंखारसिगोन जों दा कुसुगावनिफ्राय जोङो डाइरेक्ट क'क्राझार स्टेसन थांगोन आरो। ओमफ्राय 11थासोआव ओंखारसै आरो दा सानजौफुनि 11थासोआव बा 12थासोआव जों ओंखारसिगोन आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओंख्रिया मा ओंख्रि संखो दिनै जालांसिगोन आरो ना गोथावनो एसे। हजों मोनजाथ'नाय नंला बा ट्रेनाव मोनजाथ'नाय नंला आरो ना। नैबे जाहैबाय दाउ लकेल आरो खुमब्रा आरो ना। दाउ लकेलजों खुमब्राजों आरो बियो। ओमफ्राय बेनिफ्राय बयलारबो दंबावो। बयलारा नैबे संगासिनो दं आरो, नै बाहेरायावनो संजोबदों आरो। बाहेरायावनो बनजोंखाय बाहेरायाव संदों आरो, गेस जोबना होनानै। नैबे बयलारबाव आरो डाबल जाबाय। माने आं दाउ सिथारदों ना मादों मिथियाखै आरो। सोलिनो नाजाबाय, बाहेरायावनो जोङो जानो नाजाबाय। दिनै लास्ट ओंखाम जासासिगोन जोङो सानैजों। लोगो मोननांगौआथ' दिनैनिफ्राय गैथ'ला, माब्ला समाव लोगो मोनफिनगोन मिथिला आरो। दिनै फार्स्ट होनोलांबा दिनैहाय माने लास्ट ओंखाम जासासिगोन सानैजोंहाय। ओमफ्राय बिनिफ्रायथ' माला फैफिननाय जायो बिनि उनावसो ओंखामफ्रा ज' मोनजासिगोन आरो। आलादा आलादा जाथ'सिगोन, नङा होमबा? ना मा होनो लोगोफोर? दा माथो खालामनो उफाय गैया, नङा होमबा? न'खरनि थाखाय थांनांगौबो जायो। ओंखायनो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरो। एसे उफाय गैया आरोना। दा मोजाङै मोजां सहैबानो जाबाय खामानिफोरावहाय आरोना। बेखौसो माबायदि खामानिफ्राथ' दाबो नुहैयाखै आरोना। दा खामानिफ्रालाय एसे मोजां होनना बुंदों, खालि मेचिननिल' होनना बुंदों। दा आं जानानै थांसिगोन आरो। आं माथ'ला आरोना, थांनायखौबो खोन्थाथ'ला। जिखुनु दा 12थायाव जोङो बेनिफ्राय ओंखारसिगोन आरो, न'निफ्राय डाइरेक्ट क'क्राझार टु डाइरेक्ट बेंगालर डाइरेक्ट आरोना। थ' एसेनोसै, बेखौनो आङो एसेबाबो खोन्थानो आखायाव लाबाय आरोना। थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। आरो दिनैसो गोदानबा इउटुबाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। आरो फेसबुकाव नायदोंबा नोंथांमोना कमेन्ट आरो लाइक, शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना। थ' थेंक इउ, एसेनोसै।